खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बिटिसिनि डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारीजों लोगोसे साब्रै इएम बिथांमोनहा मैया लिलि हटेलनिफ्राय क'क्राझार फारसे गाव गावनि खामानिखौ मावफुंनो फैबाय बेनि अनगायैबो बिटिसिआव आरोबाव गोदानै साब्रैनो बिटिसि लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि इएमनि बिबानखौ मैया होबावबाय मुंफोरा जाहैबाय इउपिपिएल हान्जानिफ्राय सानै रन्जित बसुमतारी 14 नं चिरां दुवार समष्टिनिफ्राय आरो उखिल मुसाहारि 6 नं कुसुगाव समष्टिनिफ्राय बिजेपिनिफ्रायबो सानै अरुप कुमार दे 7 नं फकिराग्राम समष्टिनिफ्राय आरो रनेन्द्र नार्जारी 29 नं सुक्लाय सेरफां समष्टिनिफ्राय बेनि अनगायैबो इउपिपिएलनिफ्राय काथिराम बर' बिथांनो बिटिसि एबा बिटिआरनि बुंथिगिरि बिबानखौ होबाय बिथाङा 25 नं बागानपारा समष्टिनि बिनि सिगां साथाम इएमआ 15 डिसेम्बराव बिटिसिनि गोदान इएम महरै समायखिरा लादोंमोन मुंफोरा फारियै गौतम दास बिजेपिनिफ्राय दिगन्त बरुवा बिजेपिनिफ्राय आरो घनश्याम दास जिएसपिनिफ्राय नोंथांमोननि माखासेया सानदों जानांगौ मानो बिटिसि बुंदों बिटिआर मानो बुङाखै दासिम बिटिसिआवनो दंथ'यो गासिबो अफिसियेल नटिस एबा सेक्रेटारियेट अफिस बेफ्रावबो बिटिसिखौनो लिरो बिटिआर जेरावबो लिरथ'वाखै बेखायनो अफिसियेल जा दं बेखौनो जोंबो बुंनो गोनां जायो बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथाङा सोलायनाय एबा परिबर्तनखौ नोजोर लानानैनो राजखान्थियाव आगान होदोंमोन दा बिथाङा सोलायनायनि मुङाव बिटिआरआव थानाय न' गैजायैफोरनि जेंनाखौ सुस्रांनो आखायाव लादों फैगौ बोसोरसेनि गेजेरावनो बिथाङा 2,40,000 सुबुंफोरनो मोजां न' एबा पाक्कानि न' लुनानै होगोन होननानै बुंथिदों न'खौ मोननायनि थाखाय एप्लाइ खालामनाया दानो जाथ'वाखै एसे उनाव फोसावगोन होननानैबो बिथाङा बुंथिदों न'खौ मोननो थाखाय अनलाइननि गेजेरजों एप्लाइ खालामनांगोन बिथां प्रमद बर'आ अनलाइन एप्लाइ खालामनायनि गेजेरजों न'नि अनसुंथाइ होनो नागिरनाय थांखिखौ आं बरायदों मानोना अनलाइन जायालासे बेफोर खामानिखौ गामियाव थानाय सोरबा मावथिनि आखायाव बिबान होयोब्ला रां जख्लायनाय सोलियो आरो सोरबा मोननो नाङियासो मोनो आरो मोननो गोनाङा थालाङो बेनि अनगायैबो सायख'लायनाय जायो सोर बबे हान्जानि बेनि थाखायनो बे थांखिया जोबोद मोजां जादों होननानै आं सानो बेनि अनगायैबो प्रमद बर' बिथाङा मैया गयबारि समष्टियाव थांनानै माखासे बेसेन गोसा बिबुंथि लाखिहैदों बिथाङा बुंथिदों दि गोरिबफोरनि मोननो गोनां रांखौ रावबो जाख्ल'नो हानाय नङा सोरबा जुदि जाख्ल'नो गोसो दंब्ला दानो बिबान एंगारनानै थांनाया गाहाम जागोन बिपिएफ हान्जाखौ फोथायखेबस' खालामनायनि थाखाय बिपिएफ हान्जानि मावथिफोरा रेव रेवा नार्जि हारिनि मुसुखा सावदों बावैसो सिगां जानानै थांनाय बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफनि बिजाथि एबा केन्डिडेट महरै देरहासारनो हानाय 4 नं जमदुवार समष्टिनि रेव रेवा नार्जि हारिया बिपिएफ हान्जाया सोरखार दानो हायैनि उनावनो बिपिएफखौ एंगारनानै बिजेपि हान्जायाव हाबहैदोंमोन बेखौ लानानैनो बिपिएफखौ फोथायखेबस' खालामनायनि थाखाय क'क्राझार जिल्लानि गसाइगावनि बिपिएफ मावख'आव दुंहाव थासारि सोमजिदों गसाइगावनि बिपिएफ मावख'आव रेव रेवा नार्जि हारिजों लोगोसे जमदुवार ब्लक बिपिएफनि नेहाथारि निरद नार्जारी आरो जमदुवार ब्लक इउथ बिपिएफनि आफादगिरि हारकुलास बसुमतारीनि मुसुखा बानायनानै सावदों बेनि अनगायैबो बिपिएफनि जानानै गसंनायाव रायजो राजाफ्रा भट होनानै देरहाखांनायनि उनावनो बिपिएफ हान्जाखौ थगायनायजों लोगोसे गासै जमदुवार समष्टिनि रायजो राजाफोरखौ थगायनायनि थाखाय एमसिएलए रेव रेवाखौ गोख्रोङै सोंखारिदों इन्डियानि रेसलार अनसु मालिक बिथाङा सार्बियानि बेलग्रेडआव जानाय रेसलिं इन्डिभिजुएल वर्ल्ड कापनि वमेन्स 57 केजिनि खथायाव सिलभार मेडेल मोननो हादों बरपेटानि हिन्जावसाखौ बेंगालराव जिनाहारि खालामनानै बुथारदों हिन्जावसानि मुङा जासमिनारा आख्तार 19 बोसोर बैसोनि जासमिनारा आख्तारा बेंगालुरुनि इस्ट वेस्ट कलेजाव बिएससि नार्सिं फरायनो थाहैदोंमोन बिखौ न'खरनि मानसिफोरा थांनाय 14 डिसेम्बरावसो कलेजाव दोननानै फैदोंमोन बेनि साननै उन 16 डिसेम्बरावनो दुथांफोरा बे गाज्रि खामानिखौ मावदों न'खरनि मानसिफोरा अजद दैखांनाय बायदिब्ला बे खामानिखौ गवालपारानि अनिसुर रहमान मुंनि सासे फरायसा आरो बेनि लोगोफोरा मावदों जाय बेंगालुरुआवनो फरायनो थाहैखायोमोन पुलिसफोरा दा अनिसुर रहमानखौ एरेस्ट खालामबाय आरो सोंनाय फिननाय लागासिनो दङ मिथिनाय बायदिब्ला अनिसुर रहमाना बुथारजानाय हिन्जावसानि बिदानि लोगोमोन आरो एडमिशन लानायावबो अनिसुर रहमानानो मदद होदोंमोन जाथाय जाखांनायनि उनाव दा बरपेटानि माखासे पार्टिफोरा दायनिगिरिखौ फासि होनांगौ होननानै दाबि दैखांदों
भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान भिडिअ लानानै आं फैयोबा नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। GSP निफ्राय देरहानो हानाय घनश्याम दासखौ बिटिसिनि EM सायख'नाय जादोंमोन जेराव खौराङाव फैनाय बायदिब्ला घनश्याम दासनाव जिनाहारि खालामनायनि केस दासिमबो सोलिगासिनो दङ। बेनि सायाव बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथाङा बुंथिदों दि कर्टआव केस सोलिगासिनो नाथाय दासिमबो दायनिगिरि फोरमान जाथ'वाखै। जेब्ला दायनिगिरि फोरमान जागोन अब्ला बिबाननिफ्राय बोख्लायगोन होननानै बुंथिदों। बिस्वजित दैमारि बिथाङाबो बे एखे खोथाखौनो बुंथिदों। नाथाय कर्टआव दायनिगिरि फोरमान जाथ'वाखैबाबो दायनिगिरि नङा होननानैबो फोरमान जायाखै आरो बेनि केसआ दासिमबो कर्टआव सोलिगासिनो दं। बेनिखायनो जों बयबो सांग्रां जानांगोन आरो बेनि सायाव गुवारै बिजिरनानै नायनांगोन। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नलबारि गामिनि इबारानि ब्रह्मनि फंबाय जयदीप ब्रह्मआ किडनि मोननैबो गाज्रि जानानै गोब्राब थासारियाव दङ। बिथांमोनहा बिमा बिफा गैजाया, बिनि थाखायनो रायजोफोरनिफ्राय जि हायो एसे रांनि अनसुंथाइ बिहरदों। सोरबाफोर बिथांमोनहा रांनि मदद होनो लुबैयोब्ला मदद होनो हागोन। एकाउन्ट हल्डार्स नेम इबारानि ब्रह्म, एकाउन्ट नाम्बार 114290923337, IFSC कड नाम्बार SBIN 0007947, ब्रान्च अदालगुरि, फन नाम्बार 9508614921। भारतीय जनता पार्टी एबा बिजेपिआ बिटिसिआव खोमसि जोमै साग्लोबहोनो नाजादों होननानै अजद दैखांदों अल बड' पिपल्स नेशनेल लीग फर बड'लेण्ड स्टेटहुडनि दैदेनगिरि सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि बिथाङा। बिनि अनगायैबो बिथाङा UPPLनिफ्राय देरहासारनो हानाय बिजाथिफोरखौ हटेल लिलिआव दोनहैनायखौ सोंखारिदों आरो थाबैनो हगारनांगौ होननानै दाबि खालामदों। बेजों लोगोसेनो जेलाव थानाय NDFBनि गायसनगिरि रन्जन दैमारि बिथांखौबो जेलनिफ्राय थाबैनो दिहुननायनि राहा लानांगौ होननानै दाबि खालामदों आरो बर'फोरनि जौगानायनि थाखाय UPPL आरो BPF जयैनो सोरखार दानांगौ होननानैबो बुंथिदों। काश्मीरनि सासे मानसिया गावनि किडनिखौ फाननो थाखाय खौरां बिलाइ एबा निउज पेपाराव फोसावदों। खोला काश्मीरनि क्वाजिगुडनि साबजिर आहमेद खान मुंनि मानसिया रांनि दाहारखौ सुख'नो थाखाय आरो गोबां रांनि गोनांथि जानायखाय किडनि फाननो थाखाय श्रीनगरनि काश्मीर रीडर निउज पेपाराव फोसावदों। बियो आयेननि बेरेखा, अब्लाबो बिथाङा रांनि आंखाल जाथारनायनि थाखाय खौराङाव फोसावदों। खौरांनि बायदिब्ला बियो सोरखारि कन्ट्रेक्टरमोन आरो बिहा 90 लाखनि रां दाहार दंमोन। बिखौ सुख'नो थाखायनो किडनि फाननायनि थांखि लादों। किडनि फाननो थाखाय खौराङाव फोसावखांनायनि उनावनो गोबां मानसिया मोनसे किडनियाव 20 लाखनिफ्राय 25 लाख रांसिम होदों, नाथाय बिथाङा जाय बांसिन रां होगोन बेनोनो किडनिखौ फानगोन होननानै बुंथिदों। बिटिसिआव बिसायख'थि जोबखांनाय लोगो लोगोनो बिजेपि, UPPL आरो GSPआ एलायन्स जाखांबाय। दा फैगौ 2021 मायथाइनि एप्रिल दानाव आसामनि एसेम्बलि इलेक्शन एबा बिधान सभा बिसायख'थि। बिधान सभानि थाग थियारि खालामनो थाखायनो इउनियन हम मिनिस्टार अमित शाह बिथाङा 26 डिसेम्बराव आसामाव दावबायफैगोन। बिथाङा साननैनि हाबाफारि लानानै आसाम फारसे दावबायफैगोन। NCBआ बलिउडनि डाइरेक्टर प्रडिउसार करण जहारखौ ड्राग्सनि सायाव सोंनाय फिननाय लानो सामन हरदों। बलिउड इन्डास्ट्रियाव ड्राग्सनि बेफार फालांगि सोलिनाय, ड्राग्स बाहायनाय आरो 2019 मायथाइनि जुलाइ दानाव करण जहार होनाय पार्टिनि सोमोन्दै सोंनाय फिननाय लानो थाखायनो NCBआ सामनखौ हरदों। करण जहारनि होनाय पार्टी, जेराव भिडिअ'आव बयखौबो निसा जानाय बायदि नुदों आरो ड्राग्स जानायनि सन्देह खालामदों। बे भिडिअ'आव मुंदांखा बलिउडनि एक्टर दीपिका पादुकण, वरुण धवन, मलाइका अरोरा आरो गोबां सेलिब्रिटिसफोर दंमोन। ससियेल मिडियायाव भाइरेल जाखांनायनि उनावनो बे भिडिअ'खौ कंग्रेसनि लिडार मनजिन्दर सिरसाया NCBनो कमप्लेन खालामनायनि थाखायनो NCBआ दा सामन हरदों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावसिगोन। भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। गोजोन्थों।